Zon फुंबिलि लोगोफोर दिनैनि आरज हानजाया जाबाय सोनाब गहपुर बियाबनि आरज हानजा आरो लोगोफोर मंगलबार आरज लानाया जोंनि बिश्वनाथ जिल्लायावहा दिनै 23 सप्ता जाबाय आरो लोगोफोर दिनैदो ओमफ्राय नै लोगोफोर बयबो जबायनाय आरज लासिगोन दायो लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोनखौ दिन्थिलांगोन आं दिनैनि आरजखौ Hallelujah.
जों जयै आर'जनि थाखाय आं बुंलांसै जों आर'जखौ मानो खालाममारो आर'जआ जोंनि थाखाय मानो गोनां दिनैनि आर'जखौ जोङो दिनै दोंफ्रोमबो आर'जखौ आं गोजोननाय मोन्दों आरामद' मोन्दों होनब्ला जोङो खननानै जोङो खोनानानै गोजोननाय मोन्दोंबा खाम जथा सेरजा सिफुं हारमनियाम जाबस्रिं जथानि गेजेरजों
होनब्ला बै आफा इसोर बोराइ बाथौआ निस्सय जोंनि आर'जखौ आजावफैयो जों जेखौ लुबैदों जों जेखौ सानदों जों दायनिगिरि जोङो मावनायखौ मावफ्लाङो बानायनायखौ बानायफ्लाङो बिनि थाखायनो जोङो आफा इसोरनाव जायखौ निमाहा बिनानै न'खरनि सुखु आरो गोजोननि थाखाय आर'ज गाबो आंहा फिसा फरायफुनाय दं देरफुनाय दं लावफुनाय दं आंहा न'खरा गोरिबथार एसेब्लाबो आबाद मावनायनि गेजेरजों राहा मोनथों बिनि मोनसे आर'ज गाबो सुखुखौ बयबो लुबैयो दुखुखौ लुबैया दुखुआ थांथोंसै आफा सुखुआ फैथोंसै मावै दाङै जागोन आफा नोंनि अननायावनो बयजोंबो गोरोबनानै नांलाया खमलाया बुलाया सोलाया जाहाथे बेफोरबायदि आर'ज गाबनायखौ बै अबंलावरि आनान गसाइ नुवाथारिया निस्सय आजावो आरो बोर सारस्रियो जेरै जों गथ'फोरखौ आवगोलनि बाथ्राखौनो बुंबाय बिमाफ्रा गोदो फिसाजोनो गथ' गारै गारै ना गुरहैयो माइ गायहैयो गथ'आ बिराद रिन्दर रिन्दर गाबो माबे समाव बे बिब'आ गाबथालायनानै मेथाइ खननानै उन्दुहोयोमोन जेरै दुवागै दु आइया थांदो माइ साफ्रोमबो माइनावफ्रा जेन लेथेर फेथेर जमा जमा ओंखारलांनाङा एसे जायगाखौ एसे उसुबिदा नुयो बेनिखायनो बाहेराव सानै सानै मेथाइ खननानै खावलायहरनाय जाबाय गाबै गाबै गथ'आ बे बिब'नि मेथाइ खननायजोंनो उन्दुलांबाय थिग बिदिनो मोनसे बानि फैयो हयथ' इसोराबो जोंनि आर'ज गाबनायखौ जों दाय मावदोंबाबो निमाहा बियोब्ला निमाहा होयो नों मोजां बिनायखौ मोजां होयो नंखाय नङा आइफोर आफाफोर गोथार मारोना सान नुवाखै नालाय लोगोजों थाफायो नों रायलायनायखौ नों इंलिसनि रायलायनायखौ बुजियो नेपालनि रायलायनाय बुजियो बर'नि रायलाय बुजियो बंगालनि रायलाय बुजियो इसोरा जेखि रायलाया बुजियो जेबो गैया इसोरा गासैखौबो बुजियो मोसौ मैसोनि भाषाखौ बुजियो गासैनि भाषाखौ बुजियो बेनिखायनो नैबे मेन बाथौनि गुदियाव आर'ज खालाम न'खराव हायोबा जेब्लाबो मोनाबिलियाव बाथि फोजों गावनो सावना फैनानै गोजों खोमसिनि समाव जोंबा नोंनो मोजां मोनगोन नोंनि न'नि मानसिया मोजां मोनगोन बाहेरानिफ्राय सोरबा हाबफैदोंबाबो बेयाव नाहरगोन आरोखि मोजां मोनखां स्रां मोनखां गोसोखौ सोरबा बाहेरायाव थांनाय न'नि मानसिया बाथौसालियाव बाथौनाय नुबानो सोरां बाथि नुबानो ओरैबायदि आनन्द मोनो गोजोन मोनो बे गोजोन मोननायजोंनो नोंजों फैफानाय गाज्रि बारहावाफ्रा माबा मोनसे साबफानो नागिरनाया साबफानो हाया जायो न'खरनि थाखाय मोनसे बियो गोजोन फहर बेंनानै लाखियो आलारि बाथिया बेनिखायनो जोङो सिजौनि गुदियावनो जों आफा इसोरखौ मोनो होननानै आंनो फोथायो नोंथांमोना माखासे फोथाय जानो हागौ जोंनि गेजेराव दिनै सानसेनो मोना इसोरखौ आइफोर आफाफोर लिरबाय था सुबाय था खुलुमबाय था नों जेखौ बुंनो रोङा बेखौनो बुंनो रोंलांगोन नों जेखौ मावनो रोङा बेखौनो मावनो रोंलांगोन नों जायखौ रोङा बेखौनो रोंलांगोन नों हास्थायनायखौ होबाय थायो इसोरा नोंनि दिनै गैयैखौ गाबोन समफोर एबा लासै लासै नोंनि न'खरा मोजां जालांगोन मालायजों हिंसा बादि दाख्लान मालायखौ इनाय दासान मानसिजों इसोरा बयनावबो दंखायो बेनिखायनो नों मालायनि इनाय मावाब्ला रागा दुथां नङाबा नों नोंनि बाथौसालियावनो नोङो इसोरनि अननायखौ मोनगोन आरो गोजोननायखौ मोनगोन जाय
Maha